खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बे पार्लारनि मुङा जाबाय यूनिसेक्स रिफ्रेश यूनिसेक्स बिउटी पार्लार सिगांहाय एसे गुबुन जायगायाव दङमोन सिमेन्टआवनो खिन्थु जों दायो प्लेसखौ सोलायनाय जाबाय एसे उसुबिदानि थाखाय दायो जों एसे मोजां प्लेसाव फैनो थाखाय नाजानायनि दिनै जों बेसांखिनि प्लेसाव मोजाङै जाफुंनो हाबाय आरो पार्लारखौ मा सुबिदा दं बेयाव सुबिदायाहाय जोंहा बेयाव यूनिसेक्स मोननैबो नालाय हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि मोननैबो सार्भिसेसखौ जों होनाय जायो आरो जेरै हौवासाफोरनि खानाय सिननाय खानाय बोनाय आरो हिन्जावसाफोरनिफ्राय गासैबो ए टु जेड सार्भिसेस जेरैहाय मेकआपनिफ्राय लानानै हेयारनिफ्राय लानानै फेशियल पेडिक्युर मेनिक्युर बेफोर गासै सार्भिसेसखौ होनाय जागोन आरो जोङो मिथिनो मोनो जोंनि ओनसोलफोराव गोबां फिसा फिसा बिउटि पार्लारफोर दङ बारा माने कर्स लायाखै थ' नोंथांमोना बेखौ खुलिनि सिगां बहाबाफोर कर्स लादोंमोन नामा जोङो बेखौ खुलिनि सिगां आं 15 इयार्स जाबाय एक्चुअलि आं सिगां गुजरातआवहाय दङमोन बड'दरायाव बिनि उनाव जोङो बेंगलर पुने बेफोर जायगायाव आं खामानि मावना फैबाय आरो जोंनि जि साथाम जों दङ बिथांमोनाबो केरेलायाव लानाय दङ आंनि जिथुनाखि हासबेन्ड यूनिसेक्स जाय हेडट्रेजार बिथाङा केरेलायाव आरो आंनि बिनानाव बिथाङाबो बेंगलराव कर्सेस खालामदोंमोन बिथाङाबो आठ बोसोर जाबाय आंनि हासबेन्डआबो 10 बोसोर जाबाय आरो आंनि फंबाय सासे फैबावगोन दङ बिथाङाबो बेंगलरावहाय मावदोंमोन दायो गुवाहाटियाव मावबाय थादों फैगोन मावग्राया दायो साथाम दङ जोङो ओमफ्राय फेब्रुवारि मार्चफोरनिफ्राय जों साब्रै जासिगोन आरो रायजोफोरखौ माबा खावलायगोन नामा रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन जोंनि पार्लाराव फैनानै एसे जोंखौ सापर्ट खालामगोन जोंनि खामानिफोरखौ जोंजों मावजाफैगोन आरो जों फोरोंनायनि थाखाय दायो जोङो बेफोरबायदि लाथ'वाखै थारमाने उनफोराव जों नायनोसै आरो तारमाने जों टाइमबो होनांगौ जायो बेखायनो एक्जेक्ट जोंनि बे लकेसना जोंहा मेन सारियालि जे स्टेसन थांनाय लामानि राइट साइड लेफ्ट साइडआवहाय जे साइकेल दखान दङ खाथियाव एटाच आरो साइडआव बिटु मबाइल दखान दङ बिनि गेजेरावहाय जोंहा लकेसना सारियालियानो सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन